Sa. Madam. Arus सोमनानै ओंखाम जाबाय नै मेदामा जोंखौ जि आराम जाहोबाय गोदोनि हायाव जिरायनानै आराम दुलारायनो नै आरज हान्जाफ्रा ओंखाम जाबायानो ओइ बुरजा बुरजा जा आब'मोन आंबो जानोसै नै हाग्रामा सारनि बिदा रजनि महिलारि सानाव आरज दंमोन दायो आरज जोबनानै नै ओंखाम जानो लाबाय बे मेदाम जाग्रोनोसै लोगोफोर होमबा